석쇠는 하나는 लाखाबाय साम'आ थाब फुरनायनि लेबुखौ होनानै फुनोसै आरो साम'खौ दानखांबाय नै लेबुखौ होनानै थाब फुरनायनि फुनोसै एबार थाब फुरनायनि लेबु होबाय साम'आनो फिसाथारहाय खांबायबा नै फुरबाय साम'आनो इनिफ्राय फुरला जा गोबाव फुखाबाय आं ओमफ्राय साम' गुसुङा हलायनाय आराम फुथारदों गुफुर फुरबाथाय गुफुर नुसिगोन जाबाय इनिफ्राय फुला हानानै लाखाबाय फानलुखौ दा देनानै होनोसै आरो ओमफ्राय नै इयो सबायखौबो सुनानै लाखांबाय साम'खौबो सुखांनानै लाखांबाय एबार संनोसै होबाय नै संख्रि होनोसै संख्रि सामसनै होखाबाय आं हालदै सामससे साम' ओंख्रिखौथ' बयबो संनो रोंखागौ आं संनाया माबायदि जायो बेखौ खोन्थालांसै जा दै गांखागोन गुसु लोंबाय आं एबार सबाय होनानै लाखानोसै खारै होनानै लानोसै खारै इसेबां होनोसै आं खारै होबाय खारै होनाय लोगो लोगो बेलेग जाखायो गोजा
दै होनोसै दसे खोबनानै दोनसै गोदौथोंसै एबार मस्ला देनानै लानोसै बारा बुरजा होसै जिरा सामब्राम गुफुर हाइजें लं गलमरिस होनोसै देनानै लानोसै एबार सबाइ आरो सबाइ रुबासो मस्ला होनोसै मस्ला होनोसै बार गोदौबासो दसे फानलु देना होनोसै सासे फानलु जानो हायाना बिनि थाखायनो दहाय फानलुखौ सेरनो हायाखै एबार देनानै होनोसै दुन्दिया होनोसै ओरैनो खांनानै दोनखांनानैसो फानलु होनो मोनसिगोन फानलु होथ'वाखैमोन साखिनायनोसै आं एबाराव संख्रि नांदोंना नाङाखै साखिनायनोसै नांबाय गोथाव जाबाय एबार साम' ओंख्रिया आदानि फिसालाया फानलु जाया नालाय बेनो खांनानै दोनबाय एबार बेयाव फानलु होनोसै एबार जाबाय बन्द' खालामसै आं सासे थाइबें लेमदों नै लेमनो नागिरदों ओंखाम जानोसै नैबा नै साम'जों सबाय ओमफ्राय नै थाइबें मोजाङैनो नुवाखै ओमफ्राय बियो ना फ्राय अमा बेदरजों पटल लाबोयो जानोसै एबार साम'खौसो सोमनायग्रोनोसै आं गोथाव जाबाय rất là đúng nó nằm ở trong thầy cũng cần chung
nặng hơn. 조금만 넣으면 아니 잘 조금만 틀려서 아니 잘 안 돼가지고 맛있지 않은 것 같은 거 Ini samu dan ini senagi dengan kiem pai samu kusung serba samu kusung dan samu dan ini bener samu kusung bener itu kau sih menjadi kau itu apa apa ini kusung cah samu apa sih dia nih kau coba sana bidik sabak krep jangan suka bara bidik dia ada sama besar sesuatu lain giá sebab giá không biết là 삼미씨 섭외도 먹을 끝나는 không có giặc không bay thì lắp ra bay bay này khăn máy xe nào không có giặc bay này là như xóa 삼미씨 섭외도 먹을 선생 video của em chỉ đơn thuần xem không có giặc mẹ làm nên 삼미씨 도 먹으면 đây có sự kiểm tra không xong ra không vậy như vậy